गोदान फैबावदों नै आरोबाव लरेसनि बेबो मोजां बे बेसेबांथाय बेलाय 35 मोन आं लांनाया दा कालार लाय कालारसो माबायदि हा औ बिनि खाना ओरै खोमसि नुदों नै बिदि बिस्कुट आगरा नै लोगोफोर नांगौबा गोदान ओंखारबावबाय हनै बै आं लांनाया हनै नुबाय दा गेजेराव ना बेजों एखे बियो बे बिस्कुट आगरनो बियो बेलाय आं लांनाया बेलाय माबा गोदान नैबेबो गोदान नैबेलाय गोजाम सिगांनि नैबेयो दाखालि ओंखारनाय माबा सायनाखौ गालाय बे नङा बे दाम गोसासो बे गाननाया नङा बिनि सादरा मोजां लेदेबदेब थागोन नै सिया বস্তা আছে मोजां दंथ' गुफुरा बिदि खालार होनाया आराम मोनदों ने बांद्राय दाम नङा बिदिया स्लिम मोजां जादों ने गुफुरा मोजां जादोंथ' ओमफ्राय आङो सादरा बेनो नामा बेना औ बेनो होनदां मामानियालाय नों लानो माने जोंनाव जुब्लि जागोन ना ओमफ्राय दा बे खालारखौ माबादों जोंना बिसा दा दखना गाननानै लायोना गुवार गथासै नायगोन बिसि गुवार बे जोमग्रा सिखाफ्रा बिदिनोबो लाजाबाय वाव दावरायनि बरियाखा गुरैथारहाय अरिजिनालनि बियो औ लायथारबासो गारि भारायालाय जों लायोबा बेबा बेसेबां रैसुमै नैबेयो माबा 36 गोलैगोन दा 100 औ 3600 सादरा दाहायसो लाबोगोन नैबेनि नामा नैबे बेनि दख'ना आलदा दङ अ बेसेबां लायो बे सेट दंना बे सेट दङ बेना बैजोंबो गानजागोन ना गासिनजोंबो गानजायो बियो आय उनजाखै नामा बियो उनजाखै दावराय दे दावराय आगर राखिसा होनबाबो बै एफा मोजां बैबो नै लाइट गलाबाव बिदि एरनाया गुफुर एरनायानो बिराद मोजां गोजाहाय बेना गासिनबो दे लांफैदोसो नोङो खोनाबाय गांसे लांफैदो होनदां बे सादोर ओरैबादि मोजां नुखादों रग'नो गुफुरा मोजां दं निलाव बिस्कुट आगरा आरो दस्रा कालार ओंखारबावबाय गोसोमा जा मोजां दं गोसोम आगरा औ रावबो दलालाय औ बास नैबे लाइट कालार नै ओमफ्राय नैबे दिप लाइट बेखौ साबसिन नुदों गानजाबाय बेजोंहाय लाइट गलाबाबो मोजां नुगोन ने गोथां लाइट गलाबाबो मोजां नुगोन गोथां माने टिया कालारसो ना बियो गोदान फैबावदों नै आरोबाव
लरेसनि बेबो मोजां बे बेसेबांथाय बेलाय 35 मोन आं लांनाया दा कालार लाय कालारसो माबायदि हा औ बिनि खाना ओरै खोमसि नुदों नै बिदि बिस्कुट आगरा नै लोगोफोर नांगौबा गोदान ओंखारबावबाय हनै हनै बै आं लांनाया हनै नुबाय दा गेजेराव ना बेजों एखे बियो बे बिस्कुट आगरनो बियो बिस्कुट आगरनो बियो बेलाय आं लांनाया बेलाय बाबा गोदान नैबेबो गोदान नै नैबेलाय गोजाम सिगांनि नैबेयो दाखालि ओंखारनाय माबा चाइनाखौ गाननाय नुदों बे नङा बे दाम गोसासो बे गाननाया नङा बिनि सादरा मोजां लेदेबदेब थागोन नै सिया বস্তা আছে এই নিটা নন্দন নাম্বার দেখো মামা শান্তি मोजां मोनदोंथ' गुफुरा बिदि खालार होनाया आराम मोनदों ने बांद्राय दाम नङा बिदिया स्लिम जा मोजां जादों ने गुफुरा मोजां जादोंथ' ओमफ्राय आङो सादरा बेनो नामा बेना औ बेनो होनदां मामानियालाय नों लानो माने जोंनाव सुब्लि जागोन ना ओमफ्राय दा बे खालारखौ माबादों जोंना बिसा दा दखना गाननानै लायोबा गुवार गथासै नायगोन गुवार बे जोमग्रा सिख्लाफ्रा बिदिनोबो लाजाबाय दावरायनि बरियाफ्रा गुरैथारहाय अरिजिनालनि बियो औ लायथारबासो गारि भारायालाय जों लायोबा बेबा बेसेबां रैसुमै नैबे माबा 36 गोलैगोन दा 100 औ 3600 सादरा दाहायसो लाबोगोन नैबेनि नामा नैबे बेनि दखना आलदा दङ अ बेसेबां लायो बे सेट दं ना बे सेट दङ बेना बैजोंबो गानजागोन ना गासिनजोंबो गानजायो बियो आय उनजाखै नामा बियो उनजाखै दावराय दे दावराय आगर राखिसा होनबाबो बै एफा मोजां बैबो नै लाइन गलाबाव बिदि रेबनाया गुफुर रेबनायानो बिराद मोजां गोजाहाय बेना गासिनबो डिजाइनार होनोना बेयो औ डिजाइनार खान्थ' मोजां बैनिफ्राय माने मोजांसिनबावसो बेनिबो मोजां खिन्थु बैनि दामा मा बियो दामफोरखौ माबायो आरो मा बयबो लानो हानाय बायदि खालामो बैनाथ' सिगां दाम गोसा गोजामोन ना दासो एसे बेबो मोजां मालाय बेनो बयनिखौबो साननानै बानायो बियो नैबे मारै बयबो गाननो हाथों बिदि साननानै मालाय बानायो बियो नैबे दा কি চুপচাপ বাইদেউ আজি কিবা চিন্তা আছে নেকি दे लांफैदोसो नोङो खोनाबाय गांसे लांफैदो होनदां बे सादोर ओरैबायदि मोजां नुखादों रग' गुफुरा मोजां दं निलाव बिस्कुट आगरा आरो दस्रा कालार ओंखारबावबाय गोसोमा जा मोजां दं गोसोम आगरा औ ब्राबो दुलालाय औ बास जाबाय नैबे लाइट कालार
नै ओमफ्राय नैबे दिप लाइट बेखौ साबसिन नुदों